बेबायदि जागोन नायो ओरै खालाम सिदा खालाम बेबो जाबावलायालै जादो बेयाव जायो जानायालाय खिन्थु माबाया इदिबाथाय ओरै थागोन आरो थागोन मबाइलाव ओरै नुगोन दा Spesial. Ora. दिनै बिटिसि कर्डेनि मार्टार्सआव सिमेन्ट्रियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि खाथियाव देबरगावआव फालिनाय जादों जोंनि जि मुंख्लंफोर बिथांमोनखौ बिबार बावनाय जादों गोबां मानसि दिनै बेवहाय जमा जाफैदों नोंथांमोना नुनो हागोन लाइफ नामालै गैलालै दानफिननाय दा दानफिननाय